बे शान्ति गोजोनखौ सोलाबनो प्रमद सारासो लाबोदों। बिथां थाख्लाया दाख्लै बिजेपियाव थांदोंमोन, बिनि उनाव इउपिपिएल, बिनि उनाव दिनै नैबे सर्ट बुंनायखौ नोंथांमोना खोनादों। आं नैबे टपिकआव फैगासिनो दङ रायजोफोर। बिनि सिगां बावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय गेन्द्राबिल प्राइमारिनि सिङाव जायनाखि आं गामिखौबो खिथागोन दा, बेवहाय ओरैबायदि घटना जाबाय मैया, माने पाब्लिकफ्रा दुखु मोननाय फोरमायदों आरो गावसोरनो गोसो गुदुङै दिनै फिन माखासे लिडारफोरखौ खावलायनानै मानो बिदि मावनो गोनां जाखो आं फुल भिडिअ डिटेल्सखौ होलांगासिनो दङ थांनानै। बावखुंग्रि हालामाव मोनसे डेन्जार जाथाय जाबावलायबाय रायजोफोर, बाव आं दा दंफैयो। गेन्द्राबिल प्राइमारिनि आन्दाराव जाथ्रासिगुरि गामियावहाय जाथाया मा जादों माब्रैमोन दिनै खावलायहरनायलाय जोंथ' जेराव लेंहरबाव थाङो, नैबावहाय खावलायनायाव सफैबाय। दाख्लै जे जायगायावहाय बावखुंग्रि एरियायावनो दावराव जादों बेनिनो मोनसे बेबो ओरैहाय पार्ट, बावहाय गोबांथार मानसिफोर दङ दिनै। जों दा दंफैयो जाथ्रासिगुरि गामिनि बेवहाय। नोंथांमोनखौहाय मैया इउपिपिएलनि माला गाननाय नुनो मोन्दोंमोन फट'फोराव, दिनैहाय फिन बिपिएफनि फ्लेग हमफिननाय नुनो मोनबाय। दा बिनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो? जोंथ' माबा नाजानांगौ, जोंथ' माबा रायजो नालाय, बिसोर फैबाय नालाय जोंथ' जायगाखौ होनांगोन होननानै जों थांदों आरो बावनो जोंखौ आलायनाय जादों आरो गामसा आलायनाय जादों। आच्छा, आर'नाइ बिसिनि माला गाननायाव नोंथांमोना माबा बेनिफिटफोर मोनदों नामा, मुलाम्फाफोर? मोनदों, साहा लोंनो खरस होलांदों आरो। आच्छा, ओमफ्राय दिनैहाय बिपिएफआव फैफिननायनि जाहोना मा? बिपिएफआव जोंथ' बिपिएफआवखा नालाय ओंखायनो जों बाव। ओमफ्राय नोंथांजोनिफ्राय मा बुंनो सानो दिनै फिन बिपिएफनि माला गाननायाव? जोंहाथ' ओरैबायदि जाहैबाय, जोंहाथ' मैयानि दिनावथ' जोङो बिदि माला गानहोगोन ना मागोन जोंथ' मिथिया, जोंहाथ' मिथिङाव ओंखारनांगौ नालाय ओंखारबाय। दाथ' जोंहाथ' बेबायदि माला गानहोगोन माबा गानहोगोन होननानैथ' जोंथ' मिथिया नालाय, दा बिसोर जेरै गानहोदों जोंहा बावनो जोंहा गानहोनांगौ माबा आजावनांगौ जाहैबाय नालाय जोंहा आजावबाय आरो बेफोरखौ जोङो जेबो साना। ओमफ्राय गावस्राबो बुंबाय बे गाननाया जेबो नङा, ओरै गाननांगौल' जेबो नङा होननानै बिसोर बुंनायखाय जोंहाबो आजावबाय आरो बेनोसै आरो आं बुंनाया। नोंथांमोना मैयानि दिनाव इउपिपिएलनि माला गानदोंमोन, दिनै फिन बिपिएफनि गानबाय, आरो गाबोन समफोर बारस्लायफिनगोन नामा बहाबाफोर? जोङो बेबायदि बारस्लायनो होननानै जोङो दिनै बिपिएफनि आर'नाइ सोजायाखै बिपिएफनिफ्राय, बेखायनो जोङो बै समनिफ्रायनो जोङो बिपिएफजों लोगोसे बयबो जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा दङ एकजुगैनो। दा बेखायनो जोङो मैया इउपिपिएलनिफ्राय आर'नाइ सोजादोंब्लाबो दिनै जोङो बिपिएफनिफ्राय जइन लाफिननाय बायदि जाहैबाय। दा थेवब्लाबो जोङो बै समनिफ्रायनो बिपिएफनि मानसिखा होननानै दा जोङो गासैबो एकजुगाव दङ। दा कन्टेस्ट हिसाबै बिपिएफनिफ्राय दनेस्वर सार दङ आरो इउपिपिएलनिफ्राय फेरेंगा सार दङ। नोंथांमोना मा सानो, फेरेंगा सारा जे गावनि जायगाखौ गारनानै फैनानै नोंथांमोननियाव भट गेलेनो फैदों हामा हाथा, बिनि सायाव मा साननाय दं नोंथांमोना? जोंथ' मा साननो, दा जोंथ' नै एथ' गोजाननि मानसिखौथ' जोङो सिनायाबो नुहुराखैबो, आरो बेखायनो जोङो बिथांनि सापर्टखौ दा माबोरै मोनगोन होननानै जोङो दा बै हाग्रामा सारनि सहायखौनो मोनगोन होननानै जोङो आसायाव दङ। दा बिथांजों लोगोसे दासिमाव जोङो दनेस्वर सारखौबो जोङो मोजाङै आजावना दङ, दासिमाव मोजाङैनो अननानै दासिमाव गावनिनो नांगोलनि मानसि जोङो होननानै दाबो जोङो बेखौनो रायलायो आरो। BPF long live, long live, long live. BPF long live, long live, long live. दनेस्वर गारि जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. हाग्रामा मलारि जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. दनेस्वर गारि long live, long live, long live. BPF long live, long live, long live. जय नांगोलनि जय। नैबे आदैया रेकर्ड बिटिसि इलेक्सनाव खनब्रै जाहैबाय जाहैदों, ओरै थांलाय ओरै फैलाय। एबार अबेबा थांबावगोन नामा आदै? फट'खौ हरबाय माबाखौ कपिखौ मोननोसै। नोंथांमोना नुनो मोन्दों राजखान्थि बा पलिटिक्सखौ ओरैबायदि खालामनो हमबाय, माने बिजनेस टाइप, 500 देखायनानै बयखौबो लफायनाय नैबे टाइप जालांबाय। दा जायनि जाउनाव जाय बिथांमोना गावसिनि मोजां मोननाय गावसिनि पार्टियावनो दंखायोमोन बिसोरो लिडारफोरखौ खावलायफिननानै नैबे थिरांथाखौ लाबाय आरो फैफिनदों। आरो गामि हिसाबै जिखुनु पार्टिनि प्रग्राम जाया मानो थांनांगोन नैबेखौ बिथांमोना बुंदोंमोन, अब्लाबो जों बेयावनो दंखायो।
दा गावसोरनो गोसोखौ सुखुवा मोननायलाय फिन हाग्रामा सारनि दैदेननाय नैबे दनेश्वर सारनि एरियायावहाय बाव बिथांमोना गावसोरखौहाय रायजो राजाफोरनो दिन्थिफैफिनबाय। दानिया फैदो गुबै खौराङाव डाइनामिक लिडार जोंहा थाख्लाय नार्जारि दायो बिथां सारा माखासे खोथा बुंदों माखासेनि गेजेराव नैबे खोथाखौ आं होगोन नोंथांमोननो। जोंनो गोजोन नांगौ सान्थि नांगौ बे सान्थि गोजोनखौ सोर लाबोदों प्रमद सारासो लाबोदों। बिथाङा दोनसिरि समुस्थियाव थांनानै नैबे बाथ्राखौ बुंदों थाख्लाय बिथांजों आंजों नोंथांमोना मालाबा नुबाय थायो पार्सनेलि जोंहा जेबो दुश्मनि बा गाज्रि मोननाय गैया नाथाय नैबे सोदोबनि सायाव बा बाथ्रानि सायाव जाय खोथाखौ थाख्लाय बिथां सारा बुंदों आं जेब्लायबो सारखौनो होनो बिथांखौ सनमान होयो। गोजोन फैबाय प्रमद बर' सारनि दैदेननाय बा प्रमद बर' सारनि थाखायसो बिटिसि बा बिटिआरआव गोजोना फैदों होनदों। थारैनो बे सैथोना रायजोफोर थारैनो प्रमदआ बा दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ बे गोजोनखौ लाबोदोंना एसे एनालाइस खालामलाय। आंनिबा नङा गाज्रि जादोंना मोजां जादों बुंब्लानो जाबाय। मानो होनोब्ला एनडिएफबि आफादा गावसोरनो हाथियारखौ गथायफैयामोनब्ला सागान होआमोनब्ला बिथांमोना जुदि सारेन्डार जाफैजोबामोनब्ला मालाबाबो दिनैनि दिनाव सान्थिया फैजोबबावनाय नङामोन। सान्थिखौ अब्ला प्रमद बर' सारासो लाबोदों होनब्ला बे बोरै गनायथावथाव जों बोरै गनायगोन नंगौना नङा? सोरनिबा थाखाय आंनि बुंनाया खाब्रां जानो हागौ जायफ्रा गावसोरनि पार्टिखौ मोजां मोननाय मोनसे थायो नाथाय सान्थिखौ बै एनडिएफबि आफादा गावसोरनो जुदि सागानगिरि जाफैयामोनब्ला दिनैनि दिनावबो सान्थि फैजोबनाय नङामोन। अब्ला बोरै बुंनानै लानो हायो जे प्रमद बर'नि थाखायसो सान्थिया फैदों? बेसेबां आजावजाथाव नोंथांमोना कमेन्ट होबानो जाबाय। आरो बावखुंग्रिनि भिडिअखौबो आं देखायलांखाबाय नोंथांमोना बेनि सायाव बिबुंथि होनो हागोन। मानो होनोब्ला किसुमान लिडार दङ जोंहा गेदेर डाइनामिक लिडारफोर फरायसा आफादफोरनिफ्रायबो कमेन्टखौ नायखुमायो बिसोर गावसोरखौ मा बुंदों नायफैयो जायनि थाखाय जों भिडिअ होयोब्ला मानो थाखाय बिसोरो रिप्लाइ होफिननो गोनां जायो बा रिप्लाइबो होयो गोबांथार समफोराव बे आरो